सार दासो जोंनि सिनायनो मोनै सुथुरा जोंनि रेन्जारखौ बुथारलांबाय मा होनदों नोंसोरो नंगौ सार आधा घन्टाल' जाबाय बेखौलाय सोंदोनानै बुथारनो नाजाखैमोनबा नंगौ सार नाथाय बेथ' लखाखौ रेन्जार बाबुखौ सोरबा बुथारनानै गालांबाय आसे बारहुंखाया सोरखौबा बुथाराखैथ' आं दा ब्लाड रिपर्ट सफैब्लासो बुंनो हासिगोन जिखियानो जादों आं पेसेन्टखौ फंसे बाथ्रा सोंनो नागिरदों नोंथाङा बायजोआव थांथ'गोन नामा जागोन सार नोंथाङा हाबानि खुलुमबाय गिबियावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ आङो बे समाव खुलुमना लाग्रोदों दा बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो नोंथांमोन खावलायनाय बायदि सिनियर आर्टिस्ट बे सारा आंनि खाथियाव दङ दिनै आं सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिगोन थुलुंगाथाव माखासे बाथ्राबो जों मिथिनानै लागोन बबे समनिफ्राय सारा बर' सावथुन मुलुगाव आगान होजेनामोन जों बेनि सोमोन्दैबो मिथिनानै लागोन दा सारनि नामखौ आं सारनि खुगानिफ्राय आं मिथिनानै लानोसै बे समाव दा बे सार आं बे समाव सारनि इन्ट्रडाक्सनखौहाय नायगिरिफोरनो होग्रोदा लुबैयो सार बे समाव खुलुमबाय बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलनि मावगिरि नोंथांमोन साफ्रोमनोबो आरो अफिसनि मावगिरि बा मावथि बिथांमोननिसिमबो आं खुलुमबाय आंनि मुङा ओरैनो अरायथा ब्रह्मबो होननानै बुङो आरो मोनसेया जाहैबाय सार्टिफिकेट जायनाखि मुं बेयो एकलब्य ब्रह्म दा ओरैनो सार न'खराव फेमिलिफ्रा फेमिलियाथ' दङ फिसाजो देरसिन ओमफ्राय फिसाला दुइसिन सानै फिसा ओमफ्राय बोराय बुरि साब्रैल' आरो दासान्दि साब्रै ओरैनो जोनोम गामिखौ एसे खिथानो हागोन नामा सार जोनोम गामियाथ' जोंना बे ओरैनो मानसिफ्रा बुङो इन्टायार माबाखौ लानानै हाब्रुबारि होननानै बुङो खिन्थु एक्सुवेलि सामथायबारि आरो बेखौ सामथायबारि बुङो बेखौ सामथायबारि बेबो थारमाने पुलिस स्टेसना सेरफांगुरियानो डिस्ट्रिक्टआ क'क्राझार गोलैगोन ओमफ्राय सारा दा मोगथां जिउआव मा मावो ओरैनो आगोलाव 2006निफ्राय आङो भेन्चार्स हाइ स्कुलाव गामिनि हाइ स्कुलाव बाहाय मावदोंमोन खाफाल मोजां 2013आव सेकेन्ड पेजआवहाय प्रभिन्सियेलाइज जानायसै आरो दा फोरोंगिरि हिसाबै दङ गाहाय फोरोंगिरि हिसाबैनो दङ आरो हाइ स्कुलाव जोबोद मोजांनि बाथ्रा दा बे समाव आं सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैबाय सारा बबे समनिफ्राय एबा बबे सावथुननिफ्राय सावथुन मुलुगाव आगान होजेनामोन सार एक्सुवेलि आं ओरैनो फरायबाय थानाय समावनो ओमफ्राय कलेजाव फरायबाय थानाय समावनो जोंनि रुंसारि जाबाय ओरैनोथ' मोनसे समाव सावथुन मुलुगबार कनिन्द्र बड'सा होननानै बुंदोंमोन बे कनिन साराहाय आंखौ ओरैनो जास्ट फिल्माव हेल्प खालामनो होननानै लाना थांदोंमोन आरोखि बे प्रथम फिल्मा जाहैबाय आसा गसाइगाव खालामदों आरो बेनि स्ट'रिखौ स्क्रिप्टखौ गावनो लिरदोंमोन कनिन्द्र बड'साया आरो दिहुनगिरि एबा प्रडिउसार हिसाबैहाय महेन्द्र महन मुसाहारि गसाइगावनिनो आरो बे फिसाजोनि मुङाव इन्दिरा फिल्म प्रडाक्सन होननाय बेबायदिनि नामै दिहुनदोंमोन आं बेवहाय बे सारा गाव एखमबा बे समाव फुथुलाबो गायोमोन बे फुथुला गानाय समाव बिदिनो एखमबा फैनो हास्लाबाबा बबेबा सर्टफोरखौ लानो इजि माखासे सर्टफोरखौहाय आंखौ खालामनोबो होदोंमोन आरो बे माने एसिस्टेन्ट डाइरेक्टर हिसाबैबाबो माने मावनो माने थोननाय बायदि जादोंमोन आरो मावदोंमोनबो आरो बावहाय मा रल लादोंमोन सारा आङो बेवहाय ओरैनो मा होनो कलेज स्टुडेन्ट बे एक्टरमोननि लोगो बेबायदिबो रल मोनदोंमोन आरोखि आं बे रावबो बेयाव थाफादो होननानै बुंनायाव ओरैनो मा होनो बेखौ टेक राइटार बे माबा राइटार हिसाबै बाहायदोंमोन आंखौ बे सर्ट राइटार हिसाबै बाहायदोंमोन आरो बेनिफ्राय नैथि जेनाखि सावथुन नैथि सावथुना रैखाथि बेयो कुसुगावनिफ्राय दिहुनजानाय कुसुगावनि खुब मोजां मानसिमोन दिहुनगिरि बिथांमोना माने खुब गोसो गुदुंमोन आरो कालचार बे बर' सिनेमा सावथुनखौ माने बानायनो लुबैयो हाबथारनाय मोनसे समावनो बे जोंनि कनिन सारा बेयाव थांनानै बे फिल्मखौ बानायनो हादों आरो आच्चा सार बे रैखाथि सिनेमानि सोमोन्दै माखासे गार्जेन मानसिफ्रा एसे मोजां जादों होनबाय थादोंमोन ओरैनो बे रैखाथि जेनाखि सावथुन बेनि माखासे शुटिं प्लेसफ्रा बबे जायगायाव लादोंमोन सार बियो फ्राय बुंनो थाङोबा बे कुसुगाव एरियानो कुसुगाव गसाइगाव जुमदुवार
बिथिंबो थांनानै बे मोसानायफोर बे मोसानायफोरखौबो लायदों आरो मोसानाय जायगाफ्रा आं थांफानो मोनाखै मोनसे समावहाय बे माने मेथाइनि लानो थांनायाव माने लामाफ्रा बे समाव बिराद गाज्रि ट्राकजों थांलायनानै माने ओरैबायदि माने जार्किं जानाय माने माबानाय खस्थ' मोननाय खोन्थादों आरो गथ'फ्रा बे ग्रुप डेन्स बे मा होनो बेखौ जयै मोसानाय बे जुमुर बे माबा मेथाइ दंमोन ना औ बेफोराव आरो बेनिफ्राय दस्राथ' आङो गोजानाव थांनायखौ एफाराब बुंनो हानाय नंला थारमाने मेथाइनि सर्टफोराव जों थानो मोनासैथ' खिन्थु गोजानद्राय थाङाखै खोमा गोजानद्राय थाङाखै बे रैखाथिनि माबाया डाइरेक्टराबो बे कनिन्द्र आरो बेनि स्क्रिप्टआबो बेखौबो बेनो लिरदोंमोन ओमफ्राय दिहुनगिरिफ्रा बे समनि कुचुगावनि माने राफोद माने बिजनेसमेनफोर बिथांमोना खुब माने जानाय लोंनाय थानाय माने जेरावबो जेना बेबायदि रोखोमनि मोनसे माबाजों गोहोजों बानायदोंमोन आरो खुनु डिस्टार्ब जायाखै बिनिफ्राय थामथि सावथुना मा सार थामथि सावथुनावथ' आं ओरैनो जास्ट बे खनिन सारानो लेंहरनानै मोनसे फिसा माबा होदों आरो मा होनोमोनलाय बेखौ इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर जानाय गोरबो नोजोराव दसेल' नुजानाय ओरैनो बे आरो साराथ' एसे सावथुनावथ' गोबां गाबाय जानांगौ बे सर्ट बांसाना बाहाबो सर्ट बांसायाबो बे कनिन बड'सानिनो बे क'क्राझाराव दिहुननाय आरो बेनि उनावहाय दायनि साजा बेबो बे क'क्राझारावनो दिहुनगिरि बे नितु बसुमतारी ना ब्रह्म मोनलायग्रा नितु क'क्राझारनिनो खिन्थु दुखुनांथाव बे दायनि साजा खालामफुनायावनो कनिन्द्र बड'साया खिन्थु माबा जानानै थैदों आरो मा होनो बेखौ रुंसारि जादों स्ट्रकखौनो होननांसिगोन ओमफ्राय सारनि जोबथा सिनेमा गानाया ना आथिखालाव गासिनो दङ दाथ' दाख्लै मोनसे रिया ब्रह्मनि मा होनोमोनलाय बे खिथेर ओंखारनोसै बाहायबो इन्सपेक्टर बे माने मा होनो बेखौ दारगा बेबायदिनि माबायाव दं आरो दारगायाव दं ओमफ्राय बेनि सिगां बेबायदिनो इन्सपेक्टर जानाय आरो मोनसे दंबावो बारहुंखा बे अशक दैमारिनि आरो केमेरामेना बे माबायानोमोन सिराज बाग्लारि खुब मोजां मानसि बिथाङाबो ओमफ्राय फिल्मखौ मोजां मोनसे महर होदों आरो बिथाङा बुंनो थाङोबा बारहुंखाखौ आरो आङो सारनि मोनसे सावथुन नुदोंमोन आं बे सावथुन आंखौ बावबाय आङो ओमफ्राय मोनसे बे सावथुना एसे मोजां मथा मथि बावहाय सारा टिचारनि मा रल लामोन खोमा माने पेपार दानफ्लांजोबलायनाय माबा बे माबा हाथरखि फाग्ला ना हाथरखि फाग्ला आरो बेबो रिया ब्रह्मनि आरो फोरमायस' हायै गोसो होननायावबो बिदिनो दारगानि बे पुलिसनि मोनसे माबाफोरखौ हमनानै लायनाय बेबायदिनो मोनसे मोनदां आरो मोनसेया जाहैबाय रिया ब्रह्मनिनो अननाय ना बहा मोनथाय जायखिया डक्टर जानाय मोनसे दं आरो फिसा ओरैनो सर्ट अननायमोन नामा बेराम जालायनानै बे ओमफ्राय गोथार ना बहाबा एमएलए नि मोनसे फिसा ओरैनो दसेल' नुजानाय बे मोनदों बेनि अनगायै दासिम गोजोन संसार नागिरनानै बेयो 2008-09 जानांगौ आं अब्ला स्कुलावनो दंबाय थायोमोन जोंनि लकेलनि बे जायख्लं ना मामोनलाय जायख्लं फिल्म प्रडाक्सन बेनिफ्राय रामफलबिलनिफ्राय बिथांमोना खावलायदों आरो आदाराम सारनि मोनसे स्क्रिप्ट दंमोन आरो गोजोन संसार नागिरनानै होननाय सर्ट स्ट'रिमोन खिन्थु बेखौ फोलावनानै माने गोलाव खालामनाय जादों गुसुङावबो खुब मोजांखामोन गोलावावबो बांद्राय गाज्रि जायाखै गोलाव खालामनायावबो आं बेखौ माने जयै बयखौबो लानानै डाइरेक्टर हिसाबै खिन्थु मावनो मोन्दों आरो बे खेबसेखौ डाइरेक्टर हिसाबै मावनो मोननाय जाबाय आरो जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय सारनि सावथुन मुलुगाव फैनायाथ' मथा मथि गोबाङानो जाबाय हिसाब लायोबा 10-12सो जाहैसिगोन खोमा बिदि थासो बायदि मोनबाय आं दा बेनि गेजेराव आं बेखौ मोनथिनो लुबैबाय सारादि बे सावथुनाव एक्टिं खालामनानै माने साबसिन मोजां मोननाय थायो नालाय सार दा सारा बबे सावथुनावहाय जेनेबा एक्टिं खालामनानै साबसिन जासिनाय बायदि मोनदों
आङो बेहाय सतबांसा आरो मोनसेया जाहैबाय उननियाव बारहुंखाखौबो मोजां मोनबाय बारहुंखाखौ गोबां खेब ओंखारबाय थानाय जादों बाहाय माखासे जिनिसफोरा हयथ' लालांबाय थाबा साबसिन जानायनि मोनसे एक्सपिरियेन्सआ दं आरो ओमफ्राय बै समाव शुटिंनि समावहाय सारनाव मोनसे मेम'रि इनस्टेन्ट मेम'रिफोर दंबाय नामा जाय मेम'रिखौ सारा मालाबा गोसोखांफ्लांबाय थायो आरोना गोसोआव बेफोरबायदि माखासे आर्टिस्टफ्रा होनदों थायो होननानै एसे थायो थानाया बेखौनो होननांगोन बारहुंखानिखौनो माने बेखौ मख'बा माने माबा जायो रागा जोंनायनि मोनसे माबाखौ मोनदों आरो ओमफ्राय प्रत्येकआवनो आङो लासै रायलायनायनि जिनिस मोनबोबाय थादों ओमफ्राय रागा जोंनायनि बा खरानि बुंनायानो बुंनो थांबा बे मोनसेल' आरो बारहुंखायाव बारहुंखायाव बे जाहैबाय माने सोमदोनना जास्ट माने फैसालिखौ मोजां मोननाय दंमोन ओमफ्राय बेयाव जास्ट रायलायनो फैनाय समावनो आरोबाव बिसिनि सोमदोनखौ बुथारनो दाखेरामनि मानसिया फैयो आरो दाखेरामनि मानसिया फैनानै आरो बिफाखौबो बे फैसालिनि बिफाखौबो बुथारनानै गालांबावो खिन्थु सोमदोना फैनानै दंफैयोमोन बेखौ मिथिखागौ आरो पुलिसा जोबथारनायाव मा जाहैबाय जेला हमनो थाङो बा नायनो थाङो अब्ला खिन्थु सोमदोनखौसो नुहुरदों आरो सोमदोन आरो खेबसेबाव नों सोमदोन माने सासे मार्डार खालामबावबायना बिदि आरो ओमफ्राय बेयाव बे फैसालिया बुङो आरो सोमदोन नङा एक्सुवेलि बेयो दाखेरामनि मानसिफोरसो माबाखौ बुथारनाया दाखेरामनि मानसिफोरसो जाबाय आरो जेला दाखेरामनि मानसि बुङो अब्ला दाखेराम जुनाद ना मानसि बे आरोखि माने सानाव नङा हराव मैहुर खालामग्रा बेबायदि आरोखि बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बावहाय सुकबिर दंमोन ना सुकबिर दंमोन सुकबिर दं ओमफ्राय बे राजु दं डक्टर ना माबा डक्टर जादोंमोन मोजां मानसि बिसोरो सुकबिर राजु माने एडिटिंखौ खालामदों सिलिगुरियावहाय बाहाय मोनसे इन्टारेस्टिं जिनिस जादों थारमाने बुंनो थाङोबा जोंनि जायगायाव खुनु केमेरा गैया बे M7 केमेराजोंनो फिल्म बानायबाय हजों लानानै थांबाय माजों खेबा जाहैबाय आरोखि M7जों बेजोंबो फिल्म जाहैबाय आरोखि थारमाने M7खौ हजोंहाय मा खालामो बे हाबा बेनिफ्राय बार्थडे बायदिसिनायावसो बाहायसै आरो बिसोर बे समाव बे केमेराखौ बिदियावसो बाहायो खिन्थु जोंनाव मा जाफैबाय बेहाय फिल्म बानायफैबाय आरो दा बेबायदि रोखोमनि आरोखि ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय गुवाहाटियाव खालामदों माबाखौ रैखाथिखौ स्टुडिअ फट'ग्राफ ना बोरैबा होननाय जायगायावहाय फान्सि बाजाराव गुवाहाटियाव बानायदों बाहायबो बे केमेराया एसे माबा जाबायमोन आरो माजों मोनथाय एसे डेभेलप जाबायमोन भिलेनखौ गोसोखांलांबाय रैखाथिनि भिलेना जाहैबाय बे आबु प्रमेला दानि MLA आगोलनि MLA नि फिसाय बिथाङा रुंसारि जाबाय ननि गपाल बिथाङा भिलेनमोन खुब खस्थ' मोनदों बेयो बे साफ्राकाटा बङाइगाव साफ्राकाटायाव बे हाजो अन्थाइनि हाजोआवहाय गोजौनिफ्रायनो दुद्रु बोलायनाय मोनसे सिन दंमोन आरो दा बेहाय बिराद खस्थ' मोनदों ओरैनो मोदोम गिदिर मानसिना खस्थ' मोनदों आरो बियो स्पेसियेल जायगा मोनदों माबायाव मा होनो कुसुगावनि आइबि बे मा होनो आइबि बांला फरेस्ट बांला बाहाय बिथांखौ दोननाय जायोमोन थायोमोन मोजां आदर खालामदों बाख्नायथाव आरो मथा मथि बै समनि बे समाव जोंनि संराजा सभाराम बे सार बिसोर दङमोन आरो बेबायदिनो बे समाव खुब जाखांफुनाय माबामोन आरो दिहुनगिरिफ्रा माबा आरो दा आं नैबे सारनिफ्राय नैबे बाथ्राखौ आं भिउवारफोरनो बुंजानो लुगैबाय सारा नैबे समसिमाव जेनेबा बर' सावथुनावहाय जेनेबा एक्टिं खालामै फैनानैहाय दिनैसिम जेनेबा माबायदि माने गोजोननाय मोन्दों बा साक्सेस जानाय बायदि मोनगोन ना मोनाखै नों सारा खुद गाव एक्टिं खालामबोनानै आंनि फारसेथ' आङो बेसेबां साक्सेस जादों बेखौ रायजो राजाया बिजिरगोन खिन्थु आं जा खालामनानै मोजां मोनो आरो जा फिल खालामो आंनि थाखाय जथेस्थ' आरोखि बेयो आं माने मोजां मोनो आरोखि बिसिम
आरो बेनिफ्राय गुबुनफोरनि फारसेथ' मा बुंबावनो आथिखालाव जाबायदि सावथुननि बा सिनेमा फारसे सर्ट होन बा एखेबारे फुल ड्रामाखौनो होन बेफोर फारसे जोंनि बर'फ्रा जेबायदि गोसो होदोंना जायफ्रा इन्टारेस्टेड आरोखि खुब मोजां बाथ्रा आरोखि बे खुब मोजां बाथ्रा गुबुन हारिफ्राबो हयथ' हास्लाबबावनायसो नंला खोमा दा बे आरो मोनसे रिपिटेटिभ माबाजों थांगासिनो आरो जोंनि हारिया दा नैबे समाव सार आथिखालाव जे गोबां माखासे प्रडिउसारफोर ओंखारदों स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट राइटारफोरबो ओंखारदों दा नैबे खेथ्रआव सारा सिनियर आर्टिस्ट हिसाबै ओमफ्राय जोंनि माखासे समाजखौ नायनायजों लोगोसेनो ओरैनो माबायदि फिल्म दिहुनोब्ला जोंनि समाजा डेभेलप जागोन प्लास समाजनो माबा मोनसे सोलोंथाइ होनाय बायदि जागोन आरो बेनि सायाव माबायदि एडभाइस होनो सानो सारा आं बेखौ एसे सम सम हारसिं रायलायो न'आवबो बुरिजों एखमबा रायलायो बबेखौबा खहाबनाय मोनाबा आरो बबेखौबा नायनाय लोगो लोगोनो माने मानो बिदि खालामलायखोसै बेबायदि होनफ्लाङो आरो खिन्थु गाज्रि मोननानै नङा माने जाहाथे एसे साबसिन जायोबा मोजां जायोमोन बिदि आरो थारमाने आं होननो नागिरना बेल'नो बयबो गोसो गोनां बयबो मोजां मोनो खालामनो गोसो सिनेमायाव ओंखारनो गोसो सिनायजानो गोसो बे दं खिन्थु बेबायदि दं होननानै एखेबारे गोसो बायदि खालामनाय जोंहा मोनसे कालसार हिसाबै जे हारिमुवानो जों आयना होनबाय थायोना हारिनि आयना होनना बुंबाय थायो एक्सुवेलि बे जिनिसखौ जों एसे थाल लानाया मोजां आरो दा जोङो सोलायबाय गोदोनिजों जायो नामा होननाय दानि जुगनि मानसिफ्रा बिदि बुंनो नागिरो गोदोनि कालसार दोनबाय थानानै एसे परिबर्तन बा सोलायनांगौबो होननाय भाषा बिदि ओंखारो खिन्थु बेबायदि होननानै थाखानाय गावनि कालसारखौ गारथारनानै सापस हमनानै ला नोङो बबेबा बेकग्राउन्डआवहाय बर' मिउजिकआनो गैला बाबा बर' मिउजिक गैला माने दामग्रा गैयाबाबो नों गोदान दामग्रा जिनिसजों लाबो अब्लाबो सुरफ्रा देंखोफ्रा बर'नि जानांगौ आरो दा बे रोखोम माखासे जिनिसफोरखौहाय एसे दानि मानसिफ्रा खायसे गोसो दं खायसे गोसो गैया आरो गोसो जानानै खालामो ना माने मिथिखाया बेखौबो साननो गोनां जायो खिन्थु आं रावखौबो गाज्रि मोनाखै सोलोंगोन लासैनो जाहाथे जाथिनि बा कालसारनि बबेबा मोनसे जिनिसाबो थालाङा आं बेखौ लुबैबाय थायो आरो ओमफ्राय बैसोनि खोथा थायो एसे एडजास्टमेन्ट जानांगौ आरो माखासे जिनिसखौ नायबा जाहाथे खहाब गोनां जायो आरो एखेबारे बिफाजों बिमाजों बा बिफाजों फिसालाजों माबायदि बैसोनि जानांगौ मोनसे माने माबायावनो मिथिखायो नों बेखौ हाजार मेकआप खालाम बेनि गाराङाबो जानो नागिरा दा माखासे जिनिसखौ नोङो आर्टिफिसियेल खालामनो नाङा आरो सिनेमायावबा बेफोर नाटकआवसो सोलियो बै मा होनोमोनलाय स्टेजाव सोलियो आरो ड्रामासो खिन्थु बेयो जाहैबाय एखेबारे हिन्दीयावथ' जों बिदि नुवाखै दाबो बांद्राय बिसोर एजजों सोरनि फिसाया माबायदि बिफानि बेनि फिसालानि बिफाया माबायदि जानांगौ बेफोर गासैबो जिनिसफोरखौ एसे खेल खालामो आरो दा बे जोंनाव आर्टिस्टआनो हयथ' गैयाबो जानो हागौ बा नागिरनानै मोनाखै बा गोसो जानानै खालामाखै बिदि जानो हागौ उनाव जाहाथे सोदांलायो आं बेखौ खावलायो आरो बे समाव नायगिरि रायजो राजा नोंथांमोना सारनि गासै बाथ्राखौ मिथिखाबाय नोंथांमोननि खावलायनाय बायदि दिनै सारा गावनि इन्ट्रडाक्सनखौ होबाय लोगोसेनो सारा मोगथां जिउआव दा मा मावो नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय सारा दा फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो न'खरनि सोमोन्दै होनना बुङोबा सारना गासै फेमिलियाव गासै साब्रै नङा होमबा सार गासै हिन्जावसा सासे हौवासा सासे आरो दा सार आरो मेडाम दङ लोगोसेनो सारा सावथुन मुलुगाव मालानिफ्राय फैया बेनि सोमोन्दैबो मिथिबाय आरो आथिखालावहाय सावथुना मा रोखोम जानांगौ बेनि सायावबो सारा माखासे थार बाथ्राखौ बुंथिनानै होबाय निस्सय आङो मिजिंथिदों सारनिफ्राय जेनोखि मिथिनांगौ बाथ्रा दं जों बेखौ मिथिबाय होननानै आं बे समाव मिजिंथिबाय दा बेनिखाय आङो बेयावनो आं फोजोबनो नागिरबाय दा सारा जों खावलायमारनो एसेबो समखौ सारा माने नेवसियाबालानो रिसिभ खालामनानै सारा जोंखौ लेंहरबाय लोगो लोगो जों सारनि न'आव सौफैनानै सारनि जों दिनै माखासे थार बाथ्रा आरो गोसोनि बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय ओंखायनो आं सारखौ बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनिफ्राय बे समाव आङो खुलुमनाय बावबाय सार गोजोन्थों सार